Gede-gede bore aku dah kade. Hello everyone. Video बानायनायानो गथ' थाराखै नालाय ओमफ्राय दिनै सानबाय आरोना भिडिअ एसे बानायनि होननानै नै जानायनिफ्राय स्टार्ट खालामनो सानबाय आरोना इथिं संनो नै बोरमा बेदरजों आलु एसे रोसि होदो दे लोगोफोर ओरैनोथ' ग्रेभि जाबासो मोजां जायो ओमफ्राय एसे रोसि होदों आङो खामर ओमफ्राय नै बिथिंजा अमाजों आलु फ्राय हासबेन्डनि थाखाय आंथ' जाया ओमफ्राय आंहाथ' बोरमायानो आंना फेभरेटखा नालाय ओंखामखौ नोंनो एसे खम होबाय आं बेदरखौ जाग्रोगोनबा जागोन दे मुनुनाबो ओंखामा जाबायना दाना जानोसै जोङो थौद' मुनु थौदो ओंखाम जानोसै थौ नोंसोर ज'यैथ' आं लांगोन थ' नै मुनु नोंनिया लाबजोब्बायना आं गासिखौबो बानलु नांगोन ना बानलु लाबखादो लाबखाद' ओइ नोंनियाथ' संख्रि लायनो दं Ya, जादो नै संख्रिया दे जाद' बोरमा बेदरालाय होसिगोनलाय जाखैथ' र' दाबो र' होनि खांसेयावनो लागोन नामा माबा नांगौ खुरि नांगौ खांसेयावनो हो नोंखिजा हो बिथिं इयाव नि बोरमा बेदर खाबि र' जाथ'गोन दे मुनु जादो मुनुनो बोरमा बेदरखौ होनि दे रोसिखौ नों मोदोमखौसो होनांगोन मिथिबायना आं दा बोख्लाना होगोन दोनथ' र' जाथ'गोन दे इनिया दा माबाना होगोन आं सामब्रामा जायनो नै मुनु नोंना दैया जानोसै जादो अमा बेदरखौ जानाय नायनाय गोथाव जादोंना जायाखै साखिनानै मुनु ओंखामा जा मामथुखा अमा बेदर गोबावनि उनाव दिनसे गोबाव जाथारबायमोन ना अमा जायैया नोंसोरो बेनि उनाव बोरमा बोरमाखौथ' गेजेर गेजेर जायो र' अमाखौ गोबाव जाबायमोन नोंसोर जायो ना दे जा मुनु जा खा बोरमाया बोरै जादों आंना लकेल दाउदै संनाय थायबाय संख्रि एसे लानानै जादो नै संख्रिया बेनो लाबखादो आङो जादो दे मुखा मुखि जानो होनाङा गथ'खौ जा होनबाय थानानै टेस्टि ना मुनु टेस्टि बेदरखौथ' मार गोथाव जानाय नुदों दा आं जायाबो नालाय अमा बेदरखौ गेदेर बरिया गोदाखादो थाइबेंखौलाय जायाखै संजा ओइ मुनुन दाउदैखौ एसे जागोसै दानो जानाय नङा होनलाय ओंखामखौ बोरमाखौ जानानै लाबा ओंखामखौ जानो नागिरा इयो सामब्राम जाया सामब्राम जागोन दं बेदरखौ जाग्रोनि अमा बेदरखौ जा माने ओंखाम जाबा जानो हानाय नङा बेदरखौ जाग्रोनि मुखि जादो इयो आगसिखिजा ना आगदाखिजा आलु नांनायखाय बोरमा बेदरा हाइस टेस्टि जादों ओरैनो होनखो ना माखो भिडिअ लानायखाय गोथाव जामारद' अमा मुनुआ बुथिलायदो अमा बेदर Jen. Oma bedor. Dem Oma bedor. Munu, goथाव जादों ना? संख्रिया इनो ना संख्रि नांलाया? एबार मुनुआ नोंखौ जानाय नुनानै गावबो थाइबेंखौ थिखांबाय हनै बानलु फिसा फिसा लकेल इनि संख्रिया
साम' जानांगोनहाय साम' जाथाराखै ना अमा बेदरा बरिया जादों अमा बेदराबो आं रोंगोना आं बायदि गोथाव संनो गोरों हिन्जाव हाबा खालामनायखायसो गोथाव गोथाव मोनजाबाय नोङो अ गोलैबाय मुनुनि आखायाव गोलैबाय नामा परिल थाखक दे मुनु ओइटु दे होमबालाय हर गोलावखौसो नांगौ खोमा बिनो ल मुनु ओइटु ल एता ल जा जालाया दे आङो बोरमा बेदरानो जायो आंनि थाखाय इनो मुनुआ हानहरनो हायाखै गोलैलांगोन आरो मोनसे हानहरना हो गोलावखौ थाइबेंखौ गोलावखौ इदि खान्दा खान्दा होनायखौ जाया नैयो बेदरा जा बेदरा ini ददर तुखा मुनु अमा बेदरखौ जादोंना जायाखै इयो मुनुआ होदो दरसे आङो अमा बेदर दरसे गेदेर होदोंमोन ओमफ्राय बोरमा बेदर दरथामसो होदो जाबाय होनबाय आंनियानो हाय आंबो जानो लुगैथारबाय जानोसै आं दे दैया थांबाय आंनोबो आंबो जानोसै मुनु नोंथां जानोसैहाय लोगोफोर आंबो इसोरनि जानायखौ भिडिअ लायै लायै आंहाबो जानो लुगैथारबाय संख्रिखौ हर अमा बेदरखौ आरोना बोरमाखौ जासै Ya. Gelang kan tanah. Kita belum kan? Boleh gede mana? Puri jabo. Oh, makan silang, Mbak. Saya satu deh. Mantu kamu. Betul sama betul. Thằng Lâm có năng ạ? Phải cũng ra hay mình năng không vậy? Mày chỗ năng cái này đấy. Để ra đến. Tham gia nè. Nắm khá. Ang mau tuh bisa năng bas yang sana nang. Nah banggai. Ya, maka baik dong. Nah, Omar udah sebel. Kamu juga ada. Kamu ada juga. Mampu kah? Bang, apa terus kuda? Christian malu kalau tu, no? Satu benda.
mau tuh nih hari man kira-kira. Sampai seluruh kan semua. Ada, lokasi nanya. Jadi, ini yang kerja. Makan nih. Mak. Itu nggak betul. Salah yang ganang. Telepon ya. Kurirnya itu tuh, nah, rumah ya. Cuma berenang. Cuma berenang. Apa? Anu lebih baik. Panas lah ya. Ya udah. Slow. Coba. Susun kena nggak? Apa? Ya udah. Puasa mau terkang lah, kita sebalik. Enggak? Saya bilang masa? Gila, alu sedang ngedorsi nama. Ang zakang bay hay. Mau ya, Mbak? Đừng nói này nữa, đừng nói ra bà. Toàn nó vậy. Mang sulap sih na. Kuat mang itu. Mangso iman nakai rakit kamar dem no. Ek dino te iman bisike mangso nakai ayah hoy. Kita rakit kam deh. Rakit kamar na. Enka no bohi bisun mono enka bo mot halisa. Kane ulta hoy ase khawa ba. Enka bohi be. Oke deh. Kamu kulit sih bagus ya. Kulit deh, nasi no. Kayu sakla. Alu menu. Mbak, जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै. Thank you. Next video थाबैनो लोगो मोनफिनगोन. Tata. Nekisi ya nekisi. Tata. Bye bye. ओंखाम जानाय आखाइ सुवाखै नालाय इथिं होदो इयो. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.